Hey guys! खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मादैनि चेनेलाव खेबसेबाव बरायनाय थाबाय। स' आं दिनै दोंसे मेथाइ खननो नागिरदों आरो जाय जाय बिथांमोना आंनि मेथाइ खननायखौ मोजां मोनो कमेन्ट बक्सआव खिन्थाना हरबानो जाबाय। ओमफ्राय नायलांबाय थादो। ओमफ्राय दा नायलांबाय थादो। जाया ओरैनो। बैसागु ओहो बैसागु बैसागु ओहो बैसागु बैसागु ओहो बैसागु बैसागु ओहो बैसागु माइसे गोजोनथाव रंजालि बैसागुआ माइसे रंजाथाव देग्लायनि बैसागुआ माइसे गोजोनथाव रंजालि बैसागुआ माइसे रंजाथाव देग्लायनि बैसागुआ बैसागु ओहो बैसागु बैसागु ओहो बैसागु बैसागु बोथोरा बेसे गोमोथाव नायबाय थाथाव बर'नि हारिमुआ बेसे गोजोनथाव अन्थाव बाथाव बैसागु बोथोरा बेसे गोमोथाव नायबाय थाथाव बर'नि हारिमुआ बैसागु ओहो बैसागु जायनानै बिलाइ गोरलै बेसे मोजां मिथिंगानि देलायनाय सोमखोर समायना जायनानै बिलाइ गोरलै बेसे मोजां मिथिंगानि देलायनाय सोमखोर समायना बर'नि रायजो जानाय बेसे समायना नायनि गाबनि बर'नि आसार खान्थि बेसे मिलौहाब बेसे सुदेम बर'नि रायजो जानाय बेसे समायना बायदि गाबनि बर'नि आसार खान्थि बैसागु ओहो बैसागु बैसागु ओहो बैसागु
जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनदों आंनि सल' खननायखौ मोजां मोनदों प्लिज साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामना होदो थेंक इउ थेंक इउ